नायनो हागोन आगरखौ एन्ड आबैनाव सोंनोसै दा माबादि दायो बेखौ सुनाय आरो दानाया माबादि बे बङाइ आगर सुनायनि बे सुनायनि माबा मा बेलाय एक दुइ ना गाइस एन्ड दायो आबैनाव सोंसै आङो बेखौ दानायनि स्टाइलफ्रा माबादि थ' आबैनो आं माइकखौ होनोसै दायो आबै माइकआ दानायनि स्टाइलफोरखौ खिन्थाबानो जाबाय आबैया सोंनाया नों जिखुनु रंखौ सोङो पुलिसफ्रा देन न' फैनानै बुखाव बुसि खालामफैयोमोन माल माथा गाखोफैयोमोन थ' बेफोरावनो बर'नि माखासे रेर आगरफ्रा गोमाजोबदों गोमानायनि रिजोना बेनो आबैमोना बहियाव लिरना लायोमोन एन्ड बे बहिफोरखौ माने पुलिसफ्रा हाबफै This is Saran Sagoyari and welcome back to my another vlog. To guys, ini kita vlog teman-temanku pin konsep borai-finnya जाबाय. Well, नोंथांमोनाथ' thumbnail-खौ नायना मिथिखाबाय जानो हागौ दिनैनि भिडिअ'आ मानि बागै जागोन. थ' नायलांबाय थाबानो जाबाय. And guys, फार्स्टआव नोंथांमोननो मोनसे खोथा खिन्थाखानि आबैना आखाया दासिमबो हामाखै. थ' दिनैनि जा भिडिअ' बेखौ आं बारा गोलाव खालामा. जेसां हायो खालामगोन बाट बारा गोलाव खालामा आरोना. मानो होनबा आबैया एसे उसुबिदा जायोना. आखाया माने मोजां हामजोबाखै प्रपारै. थ' नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना भिडिअ' गाइस फार्स्ट आबैखौ नोंथांमोननो देखायग्रोनोसै आङो थ' नायनो हागोन ओमफ्राय आबैनि आखाइखौ नायनो हागोन नोंथांमोना नै दासिमबो मोजां हामाखै आं दहायबो बुंखादों आबैनि आखाया दासिमबो मोजां हामाखै होननानै आं एसे फकास खालामना होनि अके एरखौ थ' आखाया दा मोजां हामजोबना हामजोबाखै बेखौबो जों डाइरेक्ट बुंनो हाया मानो होनबा आबैया आखाइखौ दासिमबो सायो होनना बुंगासिनो दं आरोना गाइस आबै बबेथिं सायो आखाया नैबेखिनियाव सायो न' आच्छा ओमफ्राय आरो बेबो नैबे प्लास्टार धालायनायाबो बिराद गिलिर जाबाय थ' बेखौ थिखांनो हानायाबो दा आबैनि थाखाय बिराद मुस्किल थेवबो जर जबरदस्ति लागासिनो दं आबैया एन्ड अक्ट'बरनि 24आवसो ना आबै अक्ट'बरनि 24आवसो मंगलबार आच्छा थ' अक्ट'बरनि 24आवसो बेखौ हाहैगोन आरोना डाक्टारनाव थांनानै एन्ड बिनि उनावबो आखाया हामजोबाखै मा आसा आरोना थेवबो दिनैनि जा भिडिअ'नि टपिक बेखौ कमप्लिट खालामसै एन्ड आं दहायबो बुंदों बारा गोलाव खालामा दिनै भिडिअ'खौ होननानै एन्ड ब्राइटनेसा एसे खम जादों आं एसे बारायग्रोनि र' अके थ' ब्राइटनेसाबो जाबाय थ' गाइस बेखिनियानो बेहाय जोमग्रा दङ ओमफ्रायो दख'ना गांसे दङ एन्ड दख'नाया जाहैबाय बे इंलिस आगर गोनाङा एन्ड गोबां मानसिफ्रानो कमेन्ट खालामनानै सोंहरबाय थादों इंलिस आगर दानाय माने स्टाइलखौ खिन्थाहर होननानै थ' दिनै आबैनि हेल्प लानानै आं नोंथांमोननो खिन्थाहरजोबसै थ' गाइस फार्स्टआवनो बे बङाइ आगर नोंथांमोना नायनो हागोन आगरखौ एन्ड आबैनाव सोंनोसै दा माबादि दायो बेखौ सुनाय आरो दानाया माबादि बे बङाइ आगर सुनायनि बे सुनायनि माबा मा बेलाय एक दुइ सारि माथा गंनै ओमफ्राय आगरा गंब्रै माथानिया नो जाबाय आरो बेनिफ्राय आगरनिया बै गंब्रैया जाबाय ओमफ्राय बेनि बे एक दुइ सारि दुइ दुइया मा बे सुनाय आरो एकजों दुइजों एकाव दोंसे दुइयाव दोंसे सुदो सारि बार माबायाव दुइयाव दोंब्रै एकाव दोंब्रै जागोन आरो बे सारि बारा आरो नैबे दुइया दुइयाव दोंनै आरो माबायाव एकाव दोंनै दुइयाव दोंनै जागोन बियो गासिखौबो बिदि राननांगौ आरो ओमफ्राय नैबेयो थिन सारिया मोननै सुनांगौ थिनाव दुइ माबा थिनाव मोननै ओमफ्राय सारियाव मोननै थ' गाइस आङो बेखौ माने साफायनानै भिडिअ'आव स्क्रिनशट खालामना होगोन ओमफ्राय बेथ' सुनायनि ओमफ्य दानायनियालाय आच्छा जागोन दे आबै सुनायनिया बेथ' सुनायनि जाहैबाय ओमफ्राय दा दानायनियालाय बेखौ आङो स्क्रिनशट खालामना होनोसै भिडिअ'आ बांद्राय गोलाव जागोन एन्ड आबैनाबो आखाया एसे उसुबिदा नोंथांमोना नुखागासिनो दङ बे बङाइ आगर दानाय बियो दुइ थिन दुइ बार दानांगौ आरो एक दुइ बार दानांगौ आरो एक सारि दुइ बार दानांगौ थिन सारि दुइ बार दानांगौ एक सारि दुइ बार आरो एक दुइ बार दुइ थिनि दुइ बार एक दुइ बार एक सारि बार दुइ थिन सारि बार बिराद गोलाव जायो गाइस बे दानाय बेखौबो आं नोंथांमोननो क्लिक खालामनानै माथा दालाय आगर दालाय माथाया गावनि रंखौनो दादो सोंनाय रंखौ ओमफ्राय आगरा नों गोजा दायो ना गुफुर दायो मा रं दायो बेखौ दादो थ' गाइस नोंथांमोना सिन्था खालामना बेखौ आङो साफायनानै भिडिअ'आव स्क्रिनशट खालामना होगोन नोंथांमोना
मोजाङै नायना लाबानो जाबाय भिडिअखौ पज खालामनानै थ' बे आरोना बङाइ आगर सुनाय आरो दानायनिखौथ' आं नोंथांमोननो भिडिअ देखायबाय थ' बेनो बङाइ आगरा नोंथांमोना भिडिअ नुखांखाबाय सिगाङावबो थ' गाइस दायो नेक्स्ट बे जाहैबाय दख'ना इंलिस आगर थ' गोबां मानसिफ्रानो बे इंलिस आगरनि दानाय स्टाइलखौ सोंहरबाय थादोंमोन थ' नोंथांमोननो एसे देखायबावनो आं नै NOKDGJHIWL थ' बे जाहैबाय प्रपार इंलिस आगर आरोना गाइस एन्ड दायो आबैनाव सोंसै आङो बेखौ दानायनि स्टाइलफ्रा माबायदि थ' आबैनो आं माइकखौ होनोसै दायो आबै माइकआ दानायनि स्टाइलफोरखौ खिन्थाबानो जाबाय आबैया सोंनाया नों जिखुनु रंखौ सोङो आगरा जाथि गोजा गुफुर सोङो ना जाथि मोनसेल' सोङो जायखिजाया 9था सोंनांगौ आरो आगरजों माथाजों बे रासो गंसेयावनो खायनाय 9था सोंदो ओमफ्राय गंसे गंसेयाव दोंसे दोंसे एकनिफ्राय सुयोना 9निफ्राय सुयो 9निफ्राय सुयोबा एकआव जोबफैगोन एकनिफ्राय सुयोबा 9आव जोबहैगोन गंसे गंसेयाव दोंसे दोंसे आरो 9था गनसे सोंनायाथ' नों जिखौ रं सोंदोला 9था सोंनांगौ आरो आदसा थ' गाइस फर्मुलाया बेनो एन्ड सोरबाफोर बुजियाखैबा न'आव फैनानैबाबो सोंफैजागोन आबैया जास्ट आखाइया एसे मोजां जाग्रोबावथों आं रावखौबो लेंहरथ'वाखै बेखायनो सानैसो खबर लादों आबैखौ लोगो हमफैनो होननानै बाट आं दासिमबो माने बिसोरखौ फैनो थाखाय पारमिसन होथ'वाखै मानो होनबा आबैना आखाइयासो उसुबिदा नालाय थ' अक्ट'बर 24आवसो आबैया नैबे आखाइखौ खुलिजानो मोनगोन नालाय थ' बिनि उनावसो आङो मानसिफोरखौ लेंहरनो सानदों आरो ना नङाबा उसुबिदा जायोना गाइस एसे एन्ड आबैया दा गस्लाबो गाननो हाया आखाइनि थाखाय आबैया जास्ट नै फालि मोनसेजोंल' दङ दा जोमनानै गस्ला गाननाया बिराद उसुबिदा जायो हाबा साइड फारसे थ' बेखायनो आं रावखौबो लेंहरथ'वाखै आबैया जेला आखाइ हामो अब्लानो आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ बानायनानै माने मोनसे सेपारेट भिडिअ बानायनानै नोंथांमोनखौ इनभाइट खालामजोबगोन आरो ना जायफोर आंखौ कन्टेक्ट लादोंमोन थ' गाइस दायो थार्ड नाम्बाराव ड्रिल गिदिर आगर ना बे अके बे ड्रिल गिदिर आगर जाहैबाय एन्ड आगरखौ नायनो हागोन एन्ड बे ड्रिल आगरखौबो सोंहरदोंमोन थ' बेखायनो आं दिनै खिन्थानोसै आबैनि हेल्प लानानै बोरै बोरै दामारो एक्सुवेलि एन्ड आगर ड्रिल सुखांनाय बे नेमा दंखायो न' आदसा थ' बे सुखांनाय ओमफ्राय दानायनालाय दानायनाबो दंखायो न' बे आदसा बेखौ आङो स्क्रिनशट होनोसै नङाबा बिराद गोलाव जागोन भिडिअआ दानाय स्टाइलफ्रालाय माबायदि आबै दानायाबो बिदिनो 1 2 माबायानो सुनायाबो बिदिनो 1 2 6 बार 3 2 6 बार 3 4 6 बार 1 4 6 बारा मोननै नै 1 2 6 बार 3 2 6 बार ओमफ्राय 3 4 3 बार 1 4 4 बार 1 2 3 बार 3 2 4 3 बार 1 4 3 बार बे गोलाव जाथारो आरो 3 बार ओमफ्राय आरो 6 बार जाहैफिनबाय बे सुनायनि आरो गासै 46 जायो गोलाव आगर गरसे जानांगौबा 46 सुनांगौ आरो बे सुखांनायसो दा बे सुखांनाय ओमफ्राय दानायनिया बे दानायनिनो साफायदो दानायनिखौबो साफायनानै भिडिअ होनोसै आङो दा खिन्थाग्रोदो एसे 1 3 6 बार 1 2 6 बार 2 3 6 बार 1 2 6 बार गासिबो 6 बार बेना गासै खैथा 23 दानाया 23 दानाया ओमफ्राय सुखांनाया 46 ता दानाया 23 ता आदसा थ' बे ड्रिल आगर गिदिरनि आदसा थ' गाइस बेनो नेमफ्रा बे ड्रिल आगर गिदिर सुखांनायनि एन्ड आं बेखौ साफायनानै स्क्रिनशट होगोन नोंथांमोना भिडिअखौ पस्ट खालामनानै सेभ माने नोंथांमोना भिडिअखौ पस्ट खालामनानै स्क्रिनशट लाबानो जाबाय थ' बेनो आरोना गाइस ड्रिल आगर गिदिरा गाइस 4 नाम्बाराव थांनायनि सिगां आं नोंथांमोननो मोननैसो खोथा खिन्थाग्रोनि आरोना गोदो जे बड' आन्दलन जादोंमोन ना थ' बे बड' आन्दलन जानाय समाव पुलिसफ्रा जेन न' फैनानै बुखाव बुसि खालामफैयोमोन माल माथा गाखोफैयोमोन थ' बेफोरावनो बर'नि माखासे रेर आगरफ्रा गोमाजोबदों गोमानायनि रिजोना बेनो आबैमोना बहियाव लिरना लायोमोन एन्ड बे बहिफोरखौ माने पुलिसफ्रा हाबफैनानै बिस्ला बिस्लि खालामना होफैयोमोन न' सिंनि माल माथाफोरखौ गारख्रुब खालामना होफैजोबोमोन ना नोंथांमोनाथ' आंनिख्रुइ बांसिन मोजां मिथिखायो गोदो बड' आन्दलन मा जानाय बर'फोरनि न'खराव थ' बेफोराव माखासे रेर बर'नि जा रेर आगरफोरनि लेखा माने बर'फोरनि जा रेर आगरफोरनि लेखा बे गोमाजोब्बाय जाहैदों एन्ड आबैनाथ' माने आबै मा होनदोंमोनलाय नों दानसि जादों होननाया 10 सान अके थ' आबैयाथ' माने 10 दाबाय थानायखौथ' दानसिजोबना गालांजोबदों पुलिसफ्रा न'आव हाबफैनानै एन्ड जोंहानाथ' बाजार खाथि जायोना थ' बाजाराव दावराव जासिगोन ओमफ्राय मानसिफ्रा जानला मोनला ओरै बिथिं खारला बिथिं खारलि खालामजोबो ना
थ' बेहायनो जोंथिंबो खारबोयोमोन ना थ' बेहायनो पुलिसफ्रा फैनानै जोंहानाव थाखुमादों नंनानै न' सिंफ्राव हाबनानै बुख्रुब बुसि खालामजोबोमोन गोबां नस्थ' खालामदों आरो ना बेनि उनाव आरो बांगाल दावराव जाबावदोंमोन बे बांगाल दावरावआवबो माखासे माने आगरफ्रा गोमाजोबदों आरो ना मानो होनबा बांगाल दावराव जानाय समाव पेकिं खालामनानै खारनायल' थाखायोमोन ना मानो होनबा मा समाव मा जायो पात्ता मोना थ' बेफोरावबो दोनस'ला दोनस'लि जाबाय माखासे उरि जाजोब्बाय थ' बिदियावनो बिराद रेर बर'नि आगरफोरनि जा लेखा बे गोमादों आरो ना बेबो जाखिनि दङ आं नोंथांमोननो दायो 4 नाम्बाराव दं जोंहा दारहा आगर ना बे दारहा महर अके थ' दारहा महरनि जा सुनाय स्टाइल बेथ'ला लेखा गैला बाट आबैया बेखौ मखस्थआव दंनो आरो ना लेखा गैखाया अके थ' आबैया बुंना होदो होमबालाय बेहा लेखा गैया ओरैनो मुखास्थ'सो सोंनायाव जाथि मोनथाम नांगौ गोजा गुफुर गोसोम नों जिखुनु रंखौ माबाया मोनथाम नांगौ आरो ओमफ्राय सुनाया माबायाव नोआ बाथिनैल' आरो दानायाबो बिदिनो जाथि मोनथाम सोंनायाबो जाथि मोनथाम नो बाथिनैजोंनो जाजोबो आरो सोलाय दानांगौ माखु गंथाम नांगौ माखुआ गुफुर गोजा गोसोम जिखि रंजों दाया मोनथाम नांगौ आरो माखुआ गंथाम नांगौ गोजा गुफुर गोसोम जौगुखै रं माबाया सोंनायाव बिदिनो मोनथाम रं दानायाबो बिदिनो मोनथाम रं ओमफ्राय सुखांनाया नोआ बाथिनैल' सोंनायावनो सोंखानांगौ आरो माबायानो महरा सोंनायावनो जाखायो माबा बे उजुनाबारि होनो माबाग्रा बे महर बानायग्राया गना गंनै नांगौ बियो गंनै होखानांगौ बेवहायनो होखाबानो थाला जाखालाङो नोआ खननो सुखांनाङा बेखौ थ' गाइस बेखिनियानो फर्मुलाया एसेबां गोरा नङा आंनि आन्दाजाव थ' नोंथांमोना सोरबाफोर दानो गोसोबा दानो हागोन आगरखौ खिन्थु माने आगरनि महरखौ खिन्थु बिराद मोजां नुयो आरो ना नायनो हागोन नोंथांमोना एकदम दारहायानो एक्जेक्टलि दारहायानो दाराथार आरो ना गाइस अके थ' गाइस बेखिनि जा जोमग्रा नुदोंना नोंथांमोना एन्ड बे जोमग्रानि जा आगरफोरनि लेखा बे गासिबो गोमाजोब्बाय बर' आन्दलनावनो थ' बे जेब आगर नैबे द्रिल फिसानि आगर नैबे ना बिगुर ओमफ्राय नैबे जाहैबाय गबसब आगर थ' बे गांब्रैना थारमाने लेखाया गैला आरो ना आबैनाव एन्ड सोरनावबाफोर जुदि लेखाफ्रा दङ अब्ला प्लिज कमेन्ट खालामना खिन्थाहर आरो ना नैबे गबसब ना बिगुर द्रिल फिसा ओमफ्राय बे जेब आगरनिखौ बाखि लेखा गैयाबा नोंथांमोननो मोजां खिन्थानो हाया मानो होनबा बिराद गोलाव जायोना नेमफ्रा द्रिल आगर गिदिरनिखौ नोंथांमोना नुखाबा 1 2 3 1 2 4 बोरैबि थ' 46टा 23टा गाहाम बेबायदि नेम थायोना दानायनिया माने आगर सुखांनायनिया थ' इजि जाया आरो ना गोसोआव थाया बेखौ लिरना लाथारनांगौ जायो बहियाव थ' बेखायनो बेफोरनि जा आगर सुखांनायनि नेमफोर बेखौथ' दा आबैया खिन्थानो हानाय नंला जास्ट बेबायदि आगरखौ गोदो आबैमोना दायोमोन गावबागाव आखाइजोंनो बेखौल' नोंथांमोननो दा खिन्थाहरनाय जाबाय आरो ना एन्ड बुहुत पुराना बेफोरो नोंथांमोना आं इयारफोरखौ प्रिभियास भिडिअफ्राव खिन्थाजोबखाबाय अबे इयाराव दानाय बेफोरो थ' गाइस बेखिनियानो थ' गाइस दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनोसै आइ हप नोंथांमोना मोजाङैनो बुजिजोब्बाय जानो हागौ गासैबो आरो जायफोर मोजां बुजियाखै जेबो नङा बिसोरखौ आङो न'आव लिंहरगोन जास्ट आबैनि आखाइया एसे मोजां जाग्रोथों अक्ट'बर 24आवसो बख'हैगोनथ' बे प्लास्टार धालायनायखौ थ' बिनि उनाव मोजां जायोब्लाबो जायाब्लाबो नोंथांमोनखौ लिंहरनोसै आङो एन्ड सानैसो कन्टेक्ट खालामहरदों आंखौ आबैखौ लोगो हमफैनो होननानै थ' बिसोरखौबो आं लेंहरजोबगोन गासिखौबो जास्ट आबैना आखाइया एसे मोजां जाग्रोबावथों थ' गाइस बेखिनियानो दिनैनि भिडिअ आइ हप नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनदों थ' गाइस भिडिअखौ नायना मोजां मोनोबा प्लिज गाइस डु हिट द साबस्क्राइब बाटन एन्ड डोन्ट फरगेट टु क्लिक द बेल आइकन बाय बाय।